खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 1 अक्ट'बर 2020 बिस्तिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ गोबां गुलुं-गुजुं मोनगोन। देहाया दिनै मोजां थानाय नङा। सोरनिबा सायाव रागा जोंफ्लांगोन। रांखावरियाव मोजां नङा होनजायो। खहा जानो हागौ। बेफार फालांगियाव मोजां नङा। गुबुना खहा खालामनो नाजागोन। न'खराव अननानै फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। साननायफोरा फेलें जागोन। मानिबा जाहोनाव गोसो बायगोन। जेबो गोदान हाबायाव आखाइ होथ'यैआनो मोजां होनजायो। गुबुननि बोसोन लानानै खामानिखौ मावनांगोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। अदेबानि नाङा-फाङा खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। जायखि खामानि मावा मानो मोजाङैनो मावफुंनो हागोन आरो जाफुंसारगोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियाव मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। बिदा-फंबायजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गोबां बेले-बेजे साननाय फैगोन। गोसोखौ गिलुं-गिलुं मोनगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन नाथाय गोब्राबै मावनांगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। बहाबा दावबायहैयोब्ला मोजां फिथाइ मोनगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। न'खराव अननानै फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। बयजोंबो अनसायजागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानानै जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुनखौ बांद्राय दाफोथाय। सोरबा लोगोआ अदेबानि बाख्नायगोन। तुला राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। मोनफ्रोमबो बिथिङाव सांग्रांथिनि गोनांथि जागोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोनि साननाया देबोर नांगोन। मावनो लानाय खामानियाव गोबां जेंना नुजाथिगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव एना-एनि फैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव जेंना नुजाथिगोन। लोगोफोरनि हेफाजाब मोननो हागोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। समाजाव लोगो-लेवा बांगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। गोसोनि लुबैनाया बांगोन। लोगोफोरजों गोरोबनो रोंगोन। लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन। धनु राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गुलुं-गुजुं साननाय फैगोन। गोसोआव जिंगाया बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। गोसोनि साननाया जाफुंनाय नङा। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियाव खहा जानो हागौ। समाजाव मान मोनगोन। देहाया मोजां थानाय नङा। लोमजानाय मोनगोन। न'खराव अननानै फैगोन। गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। मकर राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय-गुजाय मोनगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। देहाया अदेबानि मोजाङै थागोन।
अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां, मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गोसोनि जिंगाया बांगोन। साननायफोरा देबार नांगोन। गोसोआव जिंगा बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन, नाथाय गोब्राबै मावनांगोन। समाजाव मान मोनगोन। लोगोफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन। रांखावरियाव जोबोर मोजां नङा होनजायो। नाङा फाङा खरसाया बांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। नखराव अनलायनाय फैगोन। गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। मीन राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। सोरबा आंगो लोगोजों एना एनि जानो हागौ। गोसोआव जोबोर उसुखुथु साननाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां, मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। नखराव अनलायनाय फैगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। सोरबा सुथुरा गाज्रि नोजोर होखोमागोन। गुबुननि थाखाय गोबां खहा जानांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।